जोंनि जयेन जाबोनाय मेन खारना जाहैबाय दिनै जोङो बनरग हिसाबै जोङो दिनै जोङो बिपिखौ जोङो जेबो बखिनो थाङा बुंनो थाङा मानोना जोंनि थाखाय दिनै जोंनि बनरग समस्थियाव जोंखौ नायग्रा अनग्रा मोजां गोवार गोसो जाय दिनै जोंनि बिजेपिनि केन्डिडेट जागोन जोंहा राजिब प्रसाद ब्रह्म जोङो बिथांखौनो जोङो दिनै जिउयै माहामै जोङो दिनै बिथांखौ जों दिनै सापर्ट होनानै जों देरहानो थाखाय जोङो दिनै बे बिपिएफनिफ्राय नागारनानै जों दिनै इउथ हिसाबै इउथ बिपिएफआ जों दिनै नागारनानै जों दिनै बिजेपि ज'जों फैनाय जाबाय। जिहेतु गोलाव सम बिपिएफआ देरहासार जाबोदोंमोन बे बाराव बिपिएफआ देरहानायनि थासारिया मा? गैया जेबो लाइन गैया जोंनि बनरग हिसाबै दैदेनगिरिफ्रानो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा रावबो थिग गैला आरो जोंखौ लिडिं खालामग्रा रावबो गैला आरो बनरगाव समस्ति हिसाबै देरहानांगौआनो खुनु नुहुरखायासै हाखाला आरो जिर' जाखाबाय बिपिएफआ 100% आरो जोंनि इउथआ जों गासिबो दिनै फैजोबखाबाय आफाना दिनै दंबावो साब्रै साबासो दिनै बिसोरखौबो जों कन्टेक्टआव दंगासिनो बिसोरबो थाबैनो फैगोन आरो जों बिसोरखौ थाबैनो लाबोगोन जोंनि बे बिजेपि पार्टियाव। राजिब बांगाल ब्रह्मआ बा बिजेपिआ फिन देरहाफिननायनि चान्स दं नामा? 100% जों बेखौ नुहुरनानैथ' जों फैदों नङाबाथ' जों ओरैनो फैया। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, फान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।